ভোট আপোনাৰ শক্তি এইবাৰ বিপিএফক ভোট দিয়ক বড়োলেণ্ডৰ ভৱিষ্যতৰ বাবে বিপিএফক ভোট দিয়ক हेलौ लोगोफोर आंनि बे भिडिअ नोंथांमोनखौ माने खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना दिनै आं माने दा मोनसे भिडिअ लाबोलायबाय माने बिपिएफ आरो इउपिपिएल नि सोमोन्दै आरो इलेक्शनाबो जाथारसिगोन नालाय बिनि दावराव दावसि जालाबायगासिनो आरोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांजोबबासो माने भिडिअखौ नायजोबबासो बुजिनो हागोन आरो गहपुर हालाम माने आलुफारा होननाय गामि आरोना बे माने बिपिएफ नि सासे केन्डिडेट दं बे बिथांनि मुङानो जाहैबाय माने प्रेस मुसाहारि बिथाङा माने बिपिएफ दोलोनि माने केन्डिडेट आरोना सासे दा बिथाङा माने बे हालामाव बा एरियायाव ओंखारनाय लोगो लोगो माने बुंनाय बायदिब्ला पाब्लिकआ इउपिपिएलनि जेसेबां सोद्रोमा मानसि दं एरियायाव माने गिखांनाय मोन्दों बा गोजांजोब्बाय होननाय बायदि आरोना भिडिअखौ जोबजासे नायलांबासो बुजिगोन बिथाङा माने माबायदि आरोना प्रेस मुसाहारि बिथाङा जानांगौ सिगाङाव माने मोजां खामानि मावदोंमोन बा मावना होदों बेनि थाखाय बिथांखौ दा मानसिफोरा माने अनसायदों आरोना बिखौ नुनाय लोगो लोगो माने इउपिपिएल जेसेबां मानसि दङ इउपिपिएल दोलोनि माने सोद्रोमाफोरा गोजांस्रिवनाय फोरमायदों आरोना बुंनाय बायदिब्ला गिखांनाय फोरमायदों भिडिअखौ नायजोबजासे होमबासो बुजिगोन आरोना प्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों प्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो আপোনাৰ শক্তি এইবাৰ বিপিএফক ভোট দিয়ক বড়োলেণ্ডৰ ভৱিষ্যতৰ বাবে বিপিএফক ভোট দিয়ক बे मानो बे धर्म ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ बे बिसोरो जोंनि प्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों प्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो बिपिएफ दोलोखौ जों मोजां मोनो जों आं दाख्लैनि जोंनाव एलिगेसन होनायखौसो आं ससे खेंफोरथि होनो सानदों बिसोरो जोंनि प्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों प्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो बिपिएफ दोलोखौ जों मोजां मोनो जों जयैनो दं नोंथांमोना दाबो नायखिथुनथिं लोब लोब रायजो बिनिखायनो जाहाथे जोंखौ मिसा एलिगेसन लागायालासिनो नोंथांमोना सैथोखौ सैथो बुंनांगौ जायफोर जोंनाव एलिगेसन लागायदों बिसिना दिनै बिटिआरआव नटिफिकेसन ओंखारदों फाइनाल लिस्ट ओंखाराखै त बिथांमोना सानै साथाम बुथुमलाबायनानै नोंथांमोना नुदों बिसिनि खिथुनाव साबेसे मानसि दं दिनै नाय जोंनि खिथुनाव बे आलुफारा सिंगल पार्सेन्ट आलुफारा गामिनिल' बिथांमोनाव गोजांनाय फैबाय दिनै फैलाव मोसाहारिया भट बिनो फैयाखै जों दनस्रि अमस्थियाव सोजानाय हिसाबै बिथांनिनो इलाका हिसाबै बिथाङा नायफैदों बाउन्डारिखौ गामियाव गामि हाबदों रायजोजों रायलायदों भट बिनो फैयाखै बिथाङा दुखु खस्थ' सोंफैदों माबोरै दं माबोरै खालामदों गावनि बाउन्डारिखौ हाबदों बे एक्जिस्टिं एमसिएलआ दा दनस्रि अमस्थिनि जों बिनिनो आन्दाराव गोलैयो दा बिनिखायनो बे जोंखौ नायफैदों बिथाङा केम्पिं खालामफैयाखै दिनै इउपिपिएलआ मोननै मोनथाम बर'नि संगठनखौ लाफाबाबो साक्सेस जायाखै बिग जिर' जानो थागासिनो गहपुराव बिथांमोना बिनि थाखायनो गोजांदों आं बुंदों फैबाय थानाय समाव आरो नुगोन माबायदि लोब लोब बिपिएफआव रायजो राजा गहपुरनिया ओंखारजोबगोन बिथांमोना दिनै मोननै मोनथाम दलखौ लानानैबाबो फैला दिनै बिथांमोना बिग जिर' गहपुराव होननो सानदों जे दाख्लै उनाव होननाया बोरै मिथिखोबे जोंनि आलुफाराखौ बोरै सिनायखो आलुफाराया माइ गायनानै जायाखै माइ गायाखै सोलाबदों फैयाखै नोंखाय बे होननानै बोरै मिथिखो बे जों माइ गायदों गायनानै जों मोनसे समखौ जोङो दसेबाबो टाइमखौ जों बरनानै फैदों जोंनि सारा फैदों जोंनि बिपिएफ दोलोनि सारा जोंनाव बेहाय जिरायफैदों मोनसे जोंनि धोरोमनि सिबिसिलि न'खराव माबायाव न'आव जोङो जिरायदों गोसो बायदि जोङो फैदों जोंना 100% जोंना देरहाखागोन बिपिएफ दोलोआ बे थिखा नोंखागौ सैथोखौनो आं बुंदों बे थांनाय दाख्लै उननि बुंनाया बबाव नुखो बियो बे दासिमबो नारेंगुरि बायदिया दिनैसिम बिथाराव हाबाखै बियो बे मानो बे धर्म ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ बे लाजिनाय गैया बेनाव मानो बुंखो बिसोर जोंखौ आलुफारानि नङा होननानै बेलेगनिफ्राय मानो थाखा जानानै हायर लाबोदों होननानै मानो बुंनांगौ बियो अबा नुनाय बेलाय आलुफारानि मानसिखौ सासे फिसा जोंबो बेखौ सिनाया बोरै मिथिखो बियो जोंखौ बेबायदि होनदों होननानै आरो बेबायदि फैदों होननानै हायर लाबोदों होननानै जों बिदि नङा जों बिपिएफ दोलोखौ जों मोजां मोननानै गोसो गोथारै जोङो देरहाथों होननानै आरो जों देरहाथारगोन होननानै 100% जों देरहानांगौ दिनैसिमबो आरो गोदोबो आंनो दिनैसिम आलुफारायाव हादान सिफाय जेननायनिफ्राय आं 60 बोसोर जाबाय आं फिसौ फिथाइ मोनबाय आरो बियाव मोनबावबाय आं बियाव सियाव मोनबावनोसै नै बोरै मिथिखो बियो हो हायर लाबोदों होनना बोरै मिथिखो जों हायरबो जायाखै
आरो जोङो बेफोरबायदि मालाय गामिनिफ्राय जोङो लाबाखै बिचारावनो गैया नारेंगुरिबा गैया बेबायदि खोथा बुंनो हादों बियो मानो बबेनिफ्राय मोनदों बेलाय जोंखौ सिनायो बियो जोंनि बामबाखौ सिनायदों बे आलफाराखौ